Guys, I can tell you the truth. बे बाथ्राखौ खोनाखांनायनि उनाव नोंथाङा बुंनो हाया जे बे लाइफ लेसना फेक होननानै। खोनासं, नोंथाङा जानो हागौ सोरनिबा थाखाय बिराद हेफाजाब होयो। जेब्लानो बिथांमोना हेफाजाब बियो, नोंथाङा हेफाजाब होयो। जेब्लानो बिथांमोना माबा मोनसे बिथ'यो, अब्लानो होयो। एनि टाइम, एनिवेयर, नोंथाङा जेब्लानो बियो हेफाजाब, अब्ला नोंथाङा होनो थाखाय हाजिर जायो। नाथाय बैसोर बायदि मानसिया, this is the lesson, keep in mind, बैसोर बायदि मानसिया नोंथांखौ मोजां मोननो हागौ, नोंथांजों मिलायनो हागौ, but बैसोर बायदि मानसिया नोंथांखौ माब्लाबाबो रेसपेक्ट होआ। नोंथांनि भेलुखौ बैसोर बायदि मानसिया माब्लाबाबो रेसपेक्ट होआ। बेनिखायनो I want you to be a straight man of points, and something like serious person. बिदिब्ला जायोबासो नोंथाङा रेसपेक्टखौ मोननो थाखाय हायो। माब्लाबा अपेन माइन्डेड जानानै जोङो बे संसाराव एन्ड्युर खालामनो थाखाय हाया। Thank you so much.